तो हाय गाइस, नोंथांमोनखौ गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। तो दिनै आङो मोनसे गोबां इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैदों। गिबिसिनथारावनो आं बेखौसो बुंनो सानदों दि आंनि बे भिडिअआव माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा अन्नानै निमाहा होबानो जाबाय आंखौ। तो दिनै आङो कम्पेरिजन खालामनो नागिरदों दि बिथां नयन बरगयारी सिंगार आरो आदा जिसि नार्जारी सिंगारनि अबे सङा एबा फैबाय थानाय बैसागुआव सोरनि भिडिअआ बांसिन पारफरमेन्स खालामगोन दे लोगोफोर। तो बेखौ आङो एसे दा कम्पेरिजन खालामगोन। तो नोंथांमोनहा नोंथांनि फेभरेट सिंगारखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आंथ' फेभरेट सिंगार बुङोब्ला सानैबो आंनि फेभरेट सिंगारखा। नयन बरगयारियाबो गोबां मोजां मोजां मेथाइ खनबोदों। बिथांनि मेथाइफोरा ओरैबायदि मोजां जायोदि जे गोसोआव फिल नांखायो दे लोगोफोर। आरो बे जिसि नार्जारियाबो ओरैबायदि मोजां सासे सिंगार, जाय सिंगारा जोंनि इउथफोरनाव ओरैबायदि एट्रेक्टिभबो होनो हादों जे बिथांनि भइसआ ओरैबायदि इउनिक दे लोगोफोर। तो सानैबो आंनि फेभरेट सिंगार। बेनि उनाव बिथां सानैबो बैसागुआव ओरैबायदि मोजां मोजां भिडिअ लाबोनो थांगासिनो दं दे लोगोफोर। तो बेखौनो आङो दिनै एसे कम्पेरिजन खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। सिगांग्रोआव जोङो बिथां नयन बरगयारिनि मेथाइफोरखौ सावरायग्रोगोन। बिथां नयन बरगयारिया देग्लायनि 2025 मायथाइयाव ओरैबायदि मोजां मोजां भिडिअ लाबोनो थांगासिनो दं, ओरैबायदि मोजां मोजां सं लाबोनो थांगासिनो दं। नोंथांमोनहा बेखौ उननि फैबाय थानाय बैसागुआव नुनो मोनगोन दे। बिथाङा गोबां भिडिअ लाबोनो थांगासिनो दं। बे भिडिअफोरानो जाबाय गिबिसिनथारावनो बिथाङा लाबोगोन पारफेक्ट डार्लिं आगै पारफेक्ट डार्लिं, जाय सङा दानो एबा ट्रेलार ओंखारनायावनो ओरैबायदि हिट जादोंना लोगोफोर। बे संखौ आङो आसा खालामखायोदि फैबाय थानाय समाव ओरैबायदि बुरजा, ओरैबायदि मोजां आउटवार्ड लुकिं रल लागोन दे जोंनि बे बर'नि एलबामाव। तो बिनि उनाव बिथाङा दिहुनबावगोन दि हantuyao melem gwnang। तो बे सङाबो ओरैबायदि मोजां। तो नोंथांमोनहा बेखौ खोनाखाबाय जानो हागौ। आंबो गोबां बार खोनासङो। आङो बेखौ खोनासंनाया खमैबो 200 एबा 300 बारसो खोनासंबाय जानो हागौ दे लोगोफोर बे संखौ। ओरैबायदि मोजां मोनदों बे संखौ दे आंसो मिथिसिगौ दे लोगोफोर। तो नोंथांमोना बे hantuyao melem gwnangनि एक्टरखौ सोरखौ जाजानो लुगैयो आरो एक्ट्रेसखौ सोरखौ जाजानो लुगैयो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। तो बिथाङा गावथ' एक्टर लालाबाया नालाय, तो बिनिखायनो नोंथांमोना सोरखौ जाजानो लुगैयो खोन्थाहरबानो जाबाय। बिदिनो लोगोफोर बिथांनि भिडिअखौ आङो एसेबां मानि बुरजा बुंलांबाय थाला। तो बिदिनो बिथाङा खारौ खान्दाय, दुलुर दालार एबा बायदि बायदि मेथाइफोरखौ लाबोगोन आरोना, जायखौ जोङो बैसागुनि समाव नुनो मोनगोन एबा बैसागुनि 10 दिन 15 दिन बेबायदि सिगां जों नुनो मोनगोन। दानिया जों सावरायदोनि बिथां जिसि नार्जारिनि भिडिअफोरखौ एबा फैनो गोनां समफोरखौ। बिथां जिसि नार्जारिया गिबिसिनथारावनो मा लाबोगोन? बावखुंग्रि 2 दे लोगोफोर। तो नोंथांमोनहा मिथिखागौ बावखुंग्रि 1आ माबायदि रल लादोंमोन जोंनि बैसागु एलबामाव, जोंनि बर' एलबामाव। तो ओरैबायदि रल लादों दे जे जोंनि बर'नि माखासे एलबामफोरखौ गाथिजोबखादों आरोना बावखुंग्रि 1आ। ओरैबायदि बावखुंग्रि गाखोनायावथ' जों बयबो थांदों नालाय लोगोफोर, बयबो खोनाखादों जेन' बावखुंग्रि गाखोनायाव गानानो बे बावखुंग्रियानोमोन। तो बिथांनि संखौ नोंथांमोना बावखुंग्रि 1खौ गोसोआव दंखायो जानो हागौ। दा बिथाङा बावखुंग्रि 2 लाबोदों दे। आसा खालामो बे बावखुंग्रि 2आ ओरैबायदि रल लागोन दि जे बावखुंग्रि 1निफ्रायबो बांसिन भिउस फैगोन दे लोगोफोर। फैनाया फैखागोन, मानोना बे बावखुंग्रि सङा ओरैबायदि सं दे जेरावबो सोलिनाय सं। बावखुंग्रि हाजो गाखोनायावनो ओरैबायदि सोलिखायो दे लोगोफोर बैसागुनि समाव। आरो बे सङा जेरावबो सोलियोना लोगोफोर, जेनेबा फांसनावबो बेबायदियावबो सोलियो नालाय, बिनिखायनो बावखुंग्रि 2आबो ओरैबायदि भिउस फैगोन दे लोगोफोर। बेखौ जोङो उनावसो मिन्थिनो मोनसिगोन। दा नोंथांमोनहा बावखुंग्रि 2आव सोरखौ एक्टर जाजानो लुगैयो, सोरखौ एक्ट्रेस जाजानो लुगैयो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो बिथांनिया दंबावोदि जे आंखौ लायाबोला फाब नांगोन आदा होननाय दे। बेयो मोनसे डुयेल सं। तो थेवब्लाबो जिसि नार्जारि दं नालाय, बिनिखायनो आङो बेखौबो लाफानाय जाबाय। आरो बिथांना गोबां फैनो गोनां भिडिअफोर दं, जेरै फेरे फेफे, बिदिनो गोबां भिडिअफोर दं दे बिथांना। ओरैबायदि बैसागुआव बर' एलबामानो ओरैबायदि ओंखारखासिगोन आरोना। तो सोरनि सङा बुरजासिन भिउस थांगोन, तो बेखौ आङो उनावहाय भिडिअ लाबोबावगोन। तो नोंथांमोना नायबाय था। बैसागुआथ' 13 थारिखआव जायोना, 13 थारिखआव बावखुंग्रि गाखोनाय। 20 थारिखनि उनाव आङो सोरनि भिडिअआ बांसिन रल लाखो, सोरनि भिडिअआ बांसिन
जोंनि बर' एलबामाव साबसिन रल लाखो बेखौ आङो नोंथांमोननो भिडिअखौ उनाव लाबोनानै खोन्थाबावगोन। बेनिखायनो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर, आरो जोबथारनायाव नोंथांमोनहा सोर सिंगारा नोंथांनि फेभरेट बेखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आंनि फेभरेटआथ' सानैबो आंनि फेभरेट लोगोफोर। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो, गोजोन्थों।